खुलुमबाय, आं गेवलां हाज'वारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 18 अक्ट'बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ खाथि फोरबो एबा खाथि गासा माइनाव फोरबो महरै फालिनाय जायो। बे फोरबोखौ गोदान माइ फिथाइ ओंखारनो गोनां आबादखौ मोजां जानायनि थांखिजों माइ आबाद दुब्लियाव आलारि बाथि सावनानै बोसोरफ्रोमबो खाथि दाननि 1 खालाराव आसामनि दाब दाब जायगायाव फालिनाय जायो। खाथि फोरबो एबा खाथि गासा माइनाव फोरबोखौ कंगालि फोरबो एबा गोरिब फोरबो होननाबो बुंनाय जायो। दिनैनि सानावनो नेशनेल मिसुरि डे, ग्लबेल डिजिनिटी डे, नेशनेल प्रेयार डे, सुदीप एक्शन डे आरो ग्लबेल इथिक्स डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।